जासिगोन दे बाजै। आयौ जाबायनि नानि अब्ला। बाजै ओमफ्राय आंथ' बेखौ दिनै जाया गाबोन जाहैनोसै आं। दे ओमफ्राय थाइजौखौ बिदि लानाङा ना गस्लायाव नांगोन बोरैबा। बाजै ओमफ्राय आंथ' मना लाबोखाबावदोंसो। दे दा सोनानै लांदो बिदिबा। गाबोन बरिया खाजि जाहैनोसै आं बेखौ ओमफ्राय नाजोंबो संनानै जागोन आं। ओमफ्राय बाजै हाब गावहा गोथाव संथारो खोमा मालाबा जाहैगोन दे आंबो। बाजै आं गोथाव सङो संनायालाय आं गोथाव सङाखौ बुंखाया। नाथायबा आं आंनि गोथाव मोनग्राखौल' जि गोथाव संखायो। ओमफ्रायथ' ना बाजै जानायनि मामलायाव आं हले ना बुंनायाव गैखाया दे। जारलासो जागोनहाय नोंजोंबो थुनथुलि। ओमफ्रायथ' आं जारलाल' नङाना आंथ' महा जारलाबावसो नंमारगौबो दे। ओमफ्राय बाजै नोंबो जोंनाव थां गावहा थांथारा जोंनि गोबाय गिजि न'आवबो मालाबा बेरायहैदो। ओमफ्रायथ' ना बाजै जोंनि न'आ जेसेबांखि गोबाय गिजि देरायानो जाया मानो गैजारिङियानो जाया मानो थेवबो आङो बयखौबो गोसो गोरबोजों वेलकाम खालामखायो जोंनाव। ओमफ्रायथ' रावखौबो लांनोबो लाजिखाया दे आङो। हामानोथ' लाजिनांगौ नानि। ओमफ्रायथ' आं डाइरेक्टसो खोन्थाखायो गैया नालाय गैया जोंना। बिदियानो मोजां दे थांगोन नों दा फैब्ला मालाबा थांगोन दे। ना ओमफ्राय आयंआ नोंखौ थांनो बादा होयो। नों आंनो खिन्थालाय बाजै आयंखौ जाहोना गालांगोन आं फंनैसो। नोंनि नोंखुनजोखौ गिखाया आङो ओमफ्रायथ' आं रावखौबो गिखाया दे। आयौ गावहा। ओमफ्रायथ' नानि फार्स्ट डिभिजन फैदों होनदों नामा ओमफ्राय अबे कलेजावथो लाखो नों? लेटसो जाबाय बाजै एडमिसनखौनो लानो मोनाखै। आयौ नाथाय दे नों दा फैग्रोथों होनबालाय आं नों दाजों माबा मोनसे रायलायगोन। जोंहा दा फन हरबाय थादोंमोननो नों मानोथो अफ लानाय? माबा आं लानो होनना लायाखैमोन नाथाय कारेन्टआबो फैयासैना जि गोबावमानि थांबाय एकदम दासिमबो गैया दा। ओमफ्राय जोंहा गोथाव आसार बानायना दोनदे बाजै मालाबा जाफैगोन आं। दे जागोन दे। आंथ' नोंसिनावबो मालाबा थांफागोन आंथ' मिन्थिखाया। जागोन दे आं एखनबा लोगोसो नांगौ जाखायो हजों न'आव थांनो नोंखौनो लांफागोन आङो। ओमफ्रायथ' आं दाबो बाजैनि सासेल' फंबायखौ नुदों दाख्लै आथिमंगलावबो ओमफ्राय आं रायलायजोबनायानो जायासै। दे एबार थांबोला गासिबजोंबो रायलायना फैजोबदो। आं साहा बानायहैनो दे नों फैदो। बाजैनि बै सासे फंबाय खनसे लोगो मोननाया बेथ' जि लेबेलखा आयु। एबार मालाबा लोगो मोनबावथों ना रावखौबो ना मालाबा लेबेल देखायफिनगोन आंनि लेबेलखौ नुबावाखैसो बे। मा मुं होनदोंमोनथाय? दिनैथ' माने रिजाल्ट मोनगोन न? गामियाव थांफिननांसिगोन आं आदा रमेननावबो बिनानै जानांगौ बिनिफ्राय फुंगा आदा आब' रिमजिम बिनिफ्राय आब' थुनुजा ओमफ्राय आदा सान्दुं आदा संकरनि बाजैबो दंबावोसो ओमफ्राय थुनथुलि मिस्टियानो मिस्टि मिथायानो मिथाइ मोनजाबावसिगोनसो ना आयंना 50 थाखा बिना लांखागोन आं। आयं आच्छा एक्सटेन्डआथ' गोबां गिदिरानो जाबाय। सार थाबैनो बिसिनि फेमिलिजोंबो कन्टेक्ट खालामनोसै जोङो। दे थाबैनो लांदो। नाथाय सार सासेयाथ' जायगायावनो गैखाला। सासेनाबो फेसआनो गाज्रि जाजोब्बायना। दे गोख्रैनो हस्पिटालाव लांदो बिसोरखौ। बिराद गाज्रियानो जाखाबाय दे सानैबो गथ'फोरा। एसे मोजाङै लांदो दे थाबैनो। सार ट्राक ड्राइभाराबो गैयाना मोनासै। जोंनिफ्रायलाय सानबेसे बारग'नो हानो बेलाय। दा नाथाय बाथ्राया बिसो जादोंना सानैबो गथ'फोरा सासेयाथ' जोबोद गाज्रियैनो जोखोम जाबाय सासेयाथ' गैलाबा। दा बोरै जादोंमोन बेखौथ' मोजाङै नायबिजिरनांसिगोन ना सार। दे सिगाङावनो बिसिनि फेमिलिखौ खबर हरग्रोदो। अके जागोन सार। सासेयाबो माबोरैबा जागोन। आयौ सान्दुङाबो जि जाखाबायना मेहेर दसेनो। दासान्दिनि सान्दुङा बिराद डेन्जारास जादोंथ'। नंमारगौबो दे गरमफोराव ओमफ्राय कारेन्टआ नोंनिया माबायदि थायो हजोंना? कारेन्टआथ' बिदिनोसैलै गरमबासो बांसिन थाङोब्रा ओमफ्राय बेहायथ' टेनसन लानाङाना। कारेन्ट थांबाबो आफाया बेटरि लगायना दोनखादोंना? मोजाङानो दे आंबो थानो हायामोनलै बिदि नाथाय दा ओमफ्राय लासै एसे हुदा जालांबाय आरोना। ओमफ्राय नों सानसेयाव बेसेबांसो हैनांगौ बायदि मेहेर? जेन'बा थांनायाथ' एखनबा बिराद बुरजा जायगायावनो हैनांगौ जायोलै ओमफ्रायथ' अर्डार फैयो बिदिनो एखनबा खम फैबा खम बारा फैबा बारा हैनांगौ। नाथाय नोङो बेफोरखौ आंनि थाखायनो खालामनांगौ जाबाय न? नोंनि आजादि लाइफखौ सेनाय बायदिसो जाबाय आङो। दा
दाबो सम दं मेहेर नों बेफोरखौलाय मानोथो खस्थ' खालामबाय थानो न' आं बोरैबा मोनो गोसोआव जोबोद दुखु मोनो आङो नोंखौ बिदि नुब्ला हाया हाया नोङो बेफोरबायदि मावनाय ओइद मा खोथा जाखो बेलाय एकदम सिरि थादो बेफोरखौ साननो नाङालै एसेबांबो माने गाज्रि नङालै माने आं गावनो मावनो मोजां मोनदों गाज्रि बुङाखै नाथाय अब्लाबो जेबो नङालै बेबि बेफोर माने है लाइफआव जेब्लायबो उदाङै थानांगौना गासैखौबो फ्रि ओमफ्रायथ' गासैखौबो ट्राइ नायनांगौलै जायखि खामानिया फिसायानो जाया मानो मोनथिबाय सनु बेबि औ नङाबाथ' आंहालाय मानि टेनसन ना बिफाया दङ बिमा दङ गोसोब्लाथ' आफायानो गासैबो खालामना होजोबनो हायो नाथाय आंनो बेफोरखौ नाङा आरोना जागोन उनाव माबा मोनसे थेवबो नाथाय माब्लासिम मेहेर जेब्लासिम आइखौ देखायनो हाया जेब्लासिम आंनाव फैसायानो फैसा जाया नोंनि नोंथुनजोनो देखायफिननो हायागौमानि बलेथ' आंनि बिमा माया आइखौ आयु दे जागोन दे मेहेर औ बेखायनो नोंबो बुजिनानै लाखादो आरोना बेखौबो र' एसे माबा मोनसे बेबस्था जाबानो गुबुन दस्रा नागिरलायनोसैलाय आरोना लाजिबा खाजि गोमाय होननायखौ मिन्थियाखै नोङो नंगौथ' र' ओरै फैलाय बैथिंबो ना आफाया बागान बानायनो नागिरदों ओमफ्राय बै फारसेथिंथ' गय बागान जाजोबखाबायना गोसोब्लाथ' आंनिबो जानो हायोमोन नाथाय आं बेफोराव गोसो गैथ'वाना बेखायनो आदा साना नायथ'यो आरोना नाथाय आंनि आइयाबो मोनसे खामानिखौ मोजां खालामाखैना सिगाङाव माखासे आफानि गासैखौबो एसेनानै लाजोबदोंना सानसे गासैबो होफिनजोबगोन आङो माने आंनि आइया आफानि धोन सम्पति गासैबो आंनि नामावनो खालामनो सानदोंना नाथाय दाथ' आइया नोंखौबोथ' रागा जोंना दंना मेहेर अब्लाबो बे आंखौ नागारनो हायाना दाथ' आंबो जेबो खालामथ'नो हायाना आंनि नामाव जाथ'वाखैना औ हाबाखौनो खालामथ'नो हायाखै आङो जेबो नङा दे मेहेर देनां खालामबाथाय खालामबाय गिदिर खालामसै आरोना जायो दे जेरैबाबो एखनबाथ' खायसे लोगोफ्रा गोजानावसो खामानि मावनो लेङो आरोना नाथाय आं थांनो बायोलै औ ना मेहेर मोनजा दा मोनजा गोजानाव थांनाया बेलेग नाथाय खाथियाव थानाया एसे आलदाना नाङा दे गोजानाव थांनो बुंब्ला थांनाङा औ जागोन दे आंथ' थाङा बुंखादोंना ओरैनोबाबो गोजानावबाबो एखेसो जायोलै जबा जुदि मोजां नङाब्लाथ' जानाय थानायावनो थांखाजोबो माथो सेफ जागोन दे नाय बेखायनोथ' बेफोरखौ सानना दे जोंहा नांगौ जायगायावनो था ओमफ्रायथ' नोंनि हाथरखिया दंखायोना जागोन दे बेबि ओमफ्रायथ' आफाया मालाय दिनै गय फिथाइ फाननो नागिरदों हैद होमबाथ' बिहावनिफ्राय माबा मोनसे मोनखासिगोन नोंहाथ' दा नोंबो आरो मा होनो बेसेबां मोनखायो मालाय आफाया मा मोनथिखो नोंलाय एकदम फिसाजो बायदि लाखिखायोना थारैनो मेहेर नङाब्लाथ' दिनैबो आं जोबोद हारसिं जागौमोन ना ओइ माइनाव बेबायदि जेबो नङा रावबो गैया गै नोंनि मेहेराथ' अरायबो थाबाय थागोन ना जाम्बिलाय मा सानोरा जागोन दे ओमफ्रायथ' नोंबो फिटसो जानो नामा मालाबा लाबोना होफैगोनलै आङो आयु आं जाया दे मोजां मोना आङो जानो मानो मोजां मोना फालाय नोङो मानो मोजां मोना मालाय मानसिफोरा खथ' गोथाव मोननानैसो बिहरो अब्लाबो आं मोजां मोनथाराहाय एसेबो दे होमबालाय जागोन दे होमबालाय दाउ बेदर जानो अब्लालाय मोनसे खामानि मावनोसै आंनो अर्डार खालामना बिहरबाय थानोसै ना माथो आयु थुच जागोन दे होमबाबो बिदिबाथ' नोंनि खामानियानो थालांजोबगोनसो जायोब्रा नोंनो अर्डार खालामबाय थादो आं लाबोबाय थानोसै ना माथो थादो थुदो ओइ थाब रानदोब्रा आब' एकदम सिथा मालाय लाबोनायखायसो नङाबाथ' मोनजानायबो नङामोन नोङो गथ' आया बोरा ए बे दादिमोननि बार्थडेनिखौ बावबाय बियो गाव थाङि जे आं लाबोबावदोंसोमोन ओमफ्राय गावहाबोसो आं सानदे मन्डेआव दावदै देलायनायखौ नोंबोसो जादोंमोन आंबो हिसाब दोनजोबोथ' जाम्बा गथ' मादै फैसा हरनायखौबोथ' सानैजों रानखादोंमोन ना आंबो दोनोथ' हिसाब जाबाय मिस्टिया आंहा बुरजासिन मोनजागोन ओमफ्राय नैबे दाउ बेदरनो बेखौ जोंहा मोनथाम बोखावनोसै आइनोबो आंनोबो ओमफ्राय नोंनो गोथाव जाथारगोन खोमालै ने आब' बिदि दाउ बेदरा गोथावनोथ' आदा मोना खिन्थायो दा मालायबा जोंथ' मोनजाफेराना बिदिखौ मालाय बाजैनो आदाया अनलाइनाव बिहरलायना होदोंनो माबा अनलाइनावबो बिहरजायोनो ए नंगौ नामा जाम्बा जोंहाबो मालाबा बिहरना जानो नांगौ ओमफ्रायथ' न'आवनो लाबोना होफैयोनो नैबेबो माथाय गोलाव गोलावनो आलु बायदि मोनजायो जानायाव मा बेबा मिथिया जागोनल' जोंहा दिनैथ' मजा गैयाना आगै औ ओंखामखौ उखैलायनाय नंला ने ओं बे थुनथिलायाबो ना फनखौ मानो हमाथाय एसेबां हरबाय आङो दहायबो हमबावरा
नायलाय दा ओमफ्राय दायो हरबाथाय वेटिं जासिगोनलाय दोखो रागा जोङो आं एखनबा मा जाखो आबा सोरजों फनाव बिजि हो नङाथ' आयै आंलाय सोरजों बिजि जानो रावजोंबो नङा नुयै दा सान्दे आबा मोनायावबो माथो रायलायनाय खोनायो आङो दासो कलेज मोनदों आरो दानो सिख्लाफोरजों रायलायनो सुरु खालामबाय नामा नोंलाय आबा है बिदि नङालै आयै मोजां फरायनो थिनबा माबा फनजोंसो बिजि थाग्रा जाहांदों बियो र' बिदि जेबो नङा एखनबाथ' लोगोफोरनोसो हरना आङो सोरलाय घन्टा आधा घन्टा रायलायोसै नों आंखौ गोरोन्थि बुजिनो हालै आयै आं बिदि जेबो खालामाना जागोन दे मोजां माबाथों होननानै फनखौबो होबाय जेनेबा नाङा नङा एखनबा समाव अनलाइनबो क्लास जायो होनलाय बिदि होनबा फनखौनो लाजाफिनगोनसो नों आंजों ओंखायनो खिन्थागोन आं नोंखौ र' ओइ दायो माने नै सोरां बोरैबा ग्रोब जाबायानो जों साननाय बायदिनो दे अब्लाथ' मोजाङानो जाबायना ओमफ्रायो 5,000 आंनि दाख्लै खनसेनियावबो नों होआसैना आंनो बेखौ लाखागोन आंहा बा बिनायफ्राबो नायनाय जेन आं होआसै नामा नों होनो होननानै एखनबा बावगारो बेखायनोथ' आंहा बिनांगौ जायो मेरला आखाइ खरसाबो नांगौ जायो जोंनालाय आरो माथो नोंखौ गासिबो खिन्थाजोबनो हायाना देब्रा मानसियाखौ लाबाय आरो ओरैनो ओमफ्राय फैसानो दोनबाबो थाखायानो माथो दाना जेसेनो दोननो सानो बांसिनसो खमायलांसिनो माथो फैसा जिनिसालाय मा सोरां आखायाव फैब्लानो ब्लड थांखाथारो जोंनाथ' ओमफ्राय मानसिया बुरजा जाहैबायना नाङा नङा नांगौबो जायो ओरैनो खामानियाव फैया नङा फैयोबो ना दसेनो दानो बबावबा नांगौ जालायगोन बेयाव थांलायगोन दाबो मेहेर बाबाया बिथ'यैखायसो दाथ' बिहामजोबो फैबाय नाङा नङा नांखागौ बिसोरनोबो मेहेरनोबो जों होआ नङा होखायोआनो नांगौबालाय माथो बेनोथ' आरो गाव बियाब्लाबो होखायो थेवबो नाथाय एबार लाथ'वासैना माने गाव गावनि खामानियाव गोसो होनोनोहाय एसे दे आंबो जेबो बादा होआसै होमबालाय ओइ होमबाबोथ' बायहेरायाव मानो थांनांगौ दिनै बे न'आव जों थाबालाय माथो जागौमोनखाय सोरां बयहाबो गावबागाव माबा नङा माबा मोनसे साननाय थायो बबेबा समाव गुबुननि साननायखौबो जों एसे जुदि माबा मोनसे खालामथारनो गोसोब्ला खाबुबोथ' होनो नांगौ ना नंनायाथ' नंगौरा गासिबो खोथायानो गावबागाव जायगायाव थिगानो थेवबोथ' गोसोखाङोना आंहा जेबो नङा आं रायलायगोन ना नों थाफाबालाय आरो माथो ना जुरि ओमफ्रायथ' बिहामजो मामिनोबो एसे आखाइ खरसा होबानो जाबाय आरो ना जागोन दे नों बुंलायनांगौ नामा आं मिन्थिखायो बिनियाथ' बिखानाय नङा अब्लाबो आंलाय सिगांनिफ्रायनो एसे एनै होबोखायो दाबोथ' आरो गावथ' दिनैसिम बिफेराखै थेवबो आं होयोआनोलाय एसेबां मोजां फिसाजो आरो माथो नांबावगौ ना जुरि थारैनो सोरां नाथाय बे माया थङालियासो मानो सिनाय रोङा दे बाद दे सोरनि नामखौ लाखो नोंबोलाय ओमफ्राय र' आबा सानालाय हामाथो फनखौनो हरासै दाबो देब्रा नों हरनायना खेबसे आं दहाय खेबसे हरबाय हमाखैनो रिंबायल' थादो दा फैगोन बे दे आयै आंनि आबा साना जिउ गोलावथारहाय नै फन हरबायानो नाम लाबायबो माथो नायबाय थाखो हमदो औ र' सहैबायदां ओमफ्राय र' फंबायखौ दोनना फैबायानो दां हेलौ आबा सान नों फैबाय हेलौ बेथ' आंनि फिसालानि फनसो नाथाय नोंथाङा सोर जाखो बाथ्रायाथ' एसे सिरियासआनो आदसा नोंथाङा बे फन मालिकनि माने आं बे फन मालिकनि बिमा जायो आंनि फिसालानि फन बियो ओइ जुरि मा जाखो ओमफ्रायलाय नैहाय सोरां सोरबा गुबुन मानसिसो हरदों माथो आंलाय आंनि आबा सानखौसो हरदों सानदोंमोन नाथाय सोर जाखो बेलाय मोनथिया र' मोजां रायलायग्रोनि आङो गोदाव सोरावनो आबानि फनसोलाय सोर हरलाबायखो नोंथाङा सिखावसो खावदों नामा आंनि फिसालानि फनसो बियो नाथाय माबोरै मोनखो नोङो नाय नोंथां आं पुलिससो नोंथाङा हस्पिटालाव फैनो हागोन ना हस्पिटालावलाय मानो मानोना नोंथांनि फिसालाया एक्सिडेन्ट जानानै दायो हस्पिटालावसो दङ मा जुरि मा जाखो एक्सिडेन्ट जानो माने औ बिसोर सानैबो दायो सासेयाथ' जायगायावनो मा जायगायावनो माने आइम सरि नाथाय नोंथाङा जेसेबां हायो थाबैनो हस्पिटालाव फैदो सोरजों रायलायदों माने सोरां हेलौ आं सानसेरांनि बिफा ओमफ्राय मा जादों होनदों नोंथांनि फिसालाया एक्सिडेन्ट जादों आरो दायो हस्पिटालाव दङ सासेया गैला आइम सरि दहायसो आंजों माथो एसे मोजां रायलायनानै थांदोंमोन माथो हस्पिटालावसो थांदों एक्सिडेन्ट जायोनो थ'दो जुरि हस्पिटालाव थांनांसिगोन जोङो नङा सोरां आंनि हाबा जानो हाया बियो नङा नै आबा हामाथो जादों बिहामजोआबो नै दासो गाबै गाबै ओंखारलांबाय ओमफ्राय नोंबो बहाथो थांनो नागिरदों आयै मा जादों मोजांथ' मोनथिया आं दायो नाथाय जोंहा फिसालाया एक्सिडेन्ट जादोंनो बहा माबोरै सोर सासेया माथो दहायसो दोनलांदोंमोन आबौखौ मोनथिया आयै थाथ'दो आं थांसै नोंसोरबो दायो फैदो जायखिया आबा सान मोनहा एक्सिडेन्ट जादों मा होनखो आबौ माबोरै जाखोबा ओइ आबै सोर मा जादों आबौ नों मानो गाबखो आबै मा जामारदों
आरे सोर मा जामारदों? माबोरैथो बेफोरबायदि जाखो? नोंनि आदा साना एक्सिडेन्ट जादोंनो। मा? बिहामजोजों हाबाजों नै दासो ओंखारलांदों। मा होनगोन नों आबै? थुलाय आबौ। र' आं नोंनि आबौखौ लिंनानै थांनोसै गोख्रैनो। आदा साना एक्सिडेन्ट जादों ओमफ्रायथ' आदा साना मोन्थाइखौसो दोनलांदोंमोन। मा जादों मेहेर? आबैया हनै मानो खालामनानै थांखो बियो? मेहेर, हो? मा जादों होनदों आङो? आदा साना एक्सिडेन्ट जादोंनो। हरखाबै माबोरै बिदि जाब्रबथाय जाखो? I don't know. बेवाइफोरा एक्सिडेन्ट जाबाय? नङा, no idea माबोरै बिदि जाखोबा? माथो बेवाइफोरालाय मोन्थाइ आगैखौसो दोनलांदोंमोन? येस, बेनोथ' दा हस्पिटालाव थांबासो मोनसिगोन ना। औ, दिनै आफानो फन खालामनाय। डाइरेक्ट थांना नायसै। हे आफा बोराइ बाथौ, माबोरै बिदि जाखो हरखाबै? मोनथिया। मेहेरजों सफैनायाथ' सफैबाय। एसे बैथिंजाय रायलायबासो मोनसिगोन ना। थ'दो। मानोबा थांनो बोरैबा गोहोआनो जायाखैलै आंखौ। मेहेर अब्लाबोथ' नायनांगोन ना। मा जायो मोजां खोनासंहैनांगोन। आंबो गिनाया गियो बेफोरबायदि एक्सिडेन्टखौ। नोंखौबो बिराद गिदोंमोन आङो। ओमफ्राय एसे जुदासो खोनादोंलै आं बोरैबा मोनदों। मा? माबोरै बेबायदि जाखोबा? आच्छा नोंसोरो? सार जोङो माने बिदि एक्सिडेन्ट जानानै फैदोंमोन ना बे हस्पिटालाव लाबोदोंमोन। बिनिनो न'खरनि मानसि। जोबोद गाज्रियैनो जादों जानायाथ'। ओइ आबा मोन्थाइ, मा जाखो बाबा सना? हो? आबालाय उथिलाय देनाय। आं फैबायना नोंखौ हस्टेलावबो दोनहैला आङो। आबा मोन्थाइ। डक्टर पुलिसा मा होनदों नायनाय जुलि? आबा मोन्थाइ। आबा, मा जाखो बेफोर आबा? ओइ बाबा सना। आबा।